Malay. Raiga stumba ko ariman. Raiga stumba mairung jong nang ni. Mairung alai khamani fralai be mairung jong nai baidisina khamani nuni khamani alai hinjaवफोरनि kana. Mairung jong रोङो नों? Ha? Oi. Di jong nai nei de mari jawo. Sali lai de bidal. Lai. Aya रोंमारो to hinjawa. रोंमारो to ariman. Ana hinjawa. Mairung jong na. Bermana atar doi mana mulai atar doi ini negara gas tuang kau. Dia jauh lagi makulah jika. Mana sih lagi nunggu? Jauh tu. Bikin orang sih nunggu. Hah? Mai kabas mari pas ya. Jadi pas ya, nama kau. Jine kirai dong, mawa kirai lengkap jafu dah dong ariman kirai jangan senang kan kerja fuja kedeng. Tapi tu kirai nunggu berma fuja. Menjai tu jamile. Sina kintu tahu kan menjaman. Kintu ang jaya jana ya. Jana. Hah? Tahu kan ibu itu lana menjalan nama jambi. Menjaya. Dah jengna. Dah berma. Ada tu wilayah dah. Berma bisa le mutfa angna. Kali syarat sini ajar ni bayi menang berma ko. Dari pihak awal luar nang na berma ya. Berbital mutfa. Ubau. Bwigri jana fibir nada di mana. Tanda kon laba kai ayo Bwigri bersira isnere ya mama bersile adi Bwigri jana video oke tani lagat dera tal lugi bawa je deng Ulta sebusna go. Ulta. Ulta apa gitu? Semua lagi kakek tu nunggu betul lengkap lagi nunggu kakek nak ni. Kakek ni. Nunggu kakek ni na. Kakek ni. Hai mati. Nah. Bayang duit sama ini. Macam tak duit sini. Aku duit le madu. Logo. Bermama ladang. Mama dong. Bwigri Thainya bama buja thungkri dia ladang. Hai. Gila. Mama kamu kan itu? Sulan jangan mata nunggu. Nih cuci bama di. Hai. Hai. Thora dikira kerja. Ini, hah? Lah, macam busur pa. Farzakan ber. Nunggu ni begitu, isi lu kau nak mesti. Obi ni kau. Ayo man, isi lu mesti obi ni guna. Ayo, jangan barapi je. Kau uski lang juga ni. Kuya loi. Pita. Baik. Pating lai dah, pating lai dah. Jai. Ayo. Ayo, hunu sungkri lu kau jumpa gila ni. Dia kau nama. Kerja tang juga. Mana lah? Boria. Cala loh. Dan sini. Nodi sosial. Nih. Mana mana? Cina bro. Yang kelang tu. Hei ni kuja. Dari kuni datang kuni. Beri mesaj baik. Kuni cina. Bwigri. Ki bija sih. Nunggu jangan sih betul suiker nang nang le. Kon gede deh. Kon gede. Ayo, ya sih bayar sih lah. Ayo, mama lah ke, mama sih le. Wah, sepeda mama. Yes, Bwigri jangan. Wait dah, yes, karba. Karba. Mana mulai nuna? Hah? Mana mulai? Ayo, saya cukian engkau. Saya cukian engkau. Dan terus bosop. Beda, mama beda. Lidah kaya ni bini. Kaya. Bây giờ mà cái lại vậy phải ni biểu. Ni bini có dàn xe rồi mà hari mình mua dàn. Mama. Start rồi. Này juga meh makalam dong. Ayo, kapan party dong? Mainan ini. Song kita
गाबोन बार्थडेआव जागोन जाहैबाय नैबे बिनानावनि बार्थडे दं आरो संगितानि ना गोग्रोमगासिनो दं बिनानावा फुख्रिनि के मास बायसे आयौ थेंगोना मोनबावबाय मालाय हनै थेंगोना मोनबाय जुगामे थेंगोना मोनबाय के मास बायसे सें मास नास्राय एक्सपार्टआ नायदोंमोन आदैमोन नैबो फेसबुक पेज खुलि नायदों जोंना नानियाबो मोसानो रोंनाया नै आयौ मालायनिखौ लाबावबाय मा ना मोनदों संगिता कि मास बायसे बार्थडे नै गाबोन बार्थडे दंना मालाय ना फाननानै बार्थडे जानो नागिरदों आरो ना मिरामिस बार्थडेआनो मोनसे सोरना बुगालिना मा नाम मोनदों बुगालि संगिता बुगालि ए खुसिया हगारफैदोंमोन आंहा बेयाव दाख्लै खुसिया गुदुं नायदों गैया नै मियाव नोरै सिखारदों मियाव नोरै सिखारदों आयदै आयौ गिदिर मोनबाय आयौ नोगोर गिदिर मोनबाय दांलै बियो आयौ दालदां फुसोमोन आं र' आंना दा फुसोमोनसो दे जा बैग्रिया बेथ' बेदाल ओइलाय बैग्रिया बै बाल्थिङा लायलाय गंसे बाल्थिं लायथां बेयाव दुगैयाखै गंसे दं बाल्थिं जुगामे दान्दा लाबोलाय नानि गाबोन बार्थडे नैबेनि संगितानि जे जाहोआ हा मा जाहोगोन होनदोंमोनलाय मा गिफ्ट नांगौ होनदोंमोनलाय नोंनो हा केकआ गाबोन मिरामिसखाय बेदर जाहोलानो ओमफ्राय संफोर जाहोनोसै ओरैनो मुरि सा मिस्थि ओमफ्राय सिंग्रा होनदों नामा ओमफ्राय केक एसे ना फुख्रि नाया गैला नै गैया जायो नामा बै बाल्थिं लाबोदों होनबा बरिया नैखौनो दानसै आदैमोन नैबे फिथाइखौनो दानसै आरो ना बेनो बे फिसा दाबाय हर बिनि थाइसे दिस्टार्बथारलै नोंसोर ओइयाव दलाव जिरायदो जिरायनानै दायो जागोन दे सामफ्राम थोआबा हानबावगोन नै मेल्ला दंखायो गासिबो मा ओमफ्राय मबाइलावनो बिदि हाब्रुखौ जेखायाव सोनानै ओरै संथ'बानो गोरमाला बाथिया गाखोयो दैलां नङा दां एसे दै राननाय टाइमाव दाबा जोंदां नाव खुग्राया मोनसे जाबाय खामला लागायदे साखिनाय दे बरिया हास्लाबला आयौ Đi đồ khám chứ mà mát khám lên cái là không ai đâu. Mà Khám lên chứ bà. mát không nhỉ?นี่ไปทัว นี่บ้านเรียกกันอายุhaมาใหม่ha anh chạy vô xa là bây giờ mà này bố đi à cái nào cứ giả không đấy thấy sao nào đâu đâu ơi ya tao gửi cái này biểu tháp đi mấy ông này mấy anh ông dùng ơi anh cứ ra cái gì thôi đừng đâu này ôi ôi mèo mèo ayo tigri mas paje kaki này lên kaki mas paje đi chậm một nắng cũng ra đúng cái này lên này à thuốc này à birthday boy birthday girl ada ayo dạ
फेसबुक लिरनाय दा आदैमोन बिनानाव बिसुखा मैया हालाय सानफुं हालाय जा आयु नोगो जाखाबाय दा नै बोग्रिया नोगो जादों जादों नै नायनो फैबावबायसो नै र' नै सानफुं नाय बेहाय र' हाय होनलाय दे र'लै हाय होनलाय दे दे फेसनखौ खोन्थालाय दे फेसनखौ खोन्थालाय दे फेसनखौ खोन्थालाय बेखौ खोन्थालाय ना बिदि दे जालासैलाय दे ओदलार' दे आजा दे दे मार ब्लग बानायमोनलाय मामाय दे ब्लग खालामनायखौ खोन्थादो ब्लगानो मार खालामलाय थिनद' नोरैमोना ओरै खोन्थादो खोन्थालाय दे खोन्थालाय माने गोग्लैगोन खोन्थाया दे ओरै खोन्थाद' जा औ बिदि लायोनो हेल' गाइस होनदो हेल' गाइस होनदो नैबे सामफ्रोम ब्लगाव बरायनाय जाबाय होनदो मामाय बैग्रिया जाखांबाय आदैमोन दा जायै जोबजोब्बाय बेथालाबो गोगोम जाबाय ओरै गासिबो जाजोब्बाय जानथायाबो जाबाय बैयाव ना गोग्रोमदों फैदो बेथाल जा थांसै जुमाय एर'नहैनांगौ गोखै दांनानैसो जुमाय एर'नसै मा दाहाय एर'नदो लादो गारदो नङाबा हेबि गामिलै माखौ आयो मामाय लेवरा होनाय नोरै लेवरा होनो रोङा मामाय सिना फैदो थांसै फैदो बेटाल फैदो बरिया गामि आदैमोन इन्जय लाइफआव इन्जयल' आरो ना आंना जानथाना दुखुबाबो सुखुबाबो आदैमोन इन्जय लानांगौ लाइफखौ गासिबो फैदो जेन'बा आदै बैग्रि जाना माबायदि मोनखो मोजां मोनदों बैग्रि जानानै गोजोननाय मोनगोन ना मोनाखै गोजोननाय मोनदों गोखैया नोंनि मा होनदोंलाय फेभरेट गोखैया आंनि फेभरेट जानो गोथाव मोनो गोखैखौ माबायदि गोथाव मोनो गावदां नोरैसै गोथाव जिखुनु जाया आदैमोन भिडिअ'आ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना मोजां मोनबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आदैमोन अननानै साबसक्राइब खालामदो आरोना नङा बिमा दा बिमा सोरबा बुङो आरोना माला बिफा जागोन माला बिमा जागोन उनाव खिन्थागोन आदैमोन बेखौ नेक्स्ट भिडिअ'आव फैदा माने होनहरदो बेटाल दे फोजोबदो भिडिअ'खौ दे होनहरदो मा बिदि जायो नामा होनदोब्रा एसे मोजाङै होनदो आदैमोन भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय होनदो आदैमोन भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'बाय लागा बोरैबा लाजि गुसुथारलै होनबा आंना आदैमोन जाया